नों बांद्राय गोजांनाय मोनदोंब्ला हारसिं थाथ'दो दे आं हारसिङै थांनोसै दैफ्राव गुसु जाथारगोन लोमजाबायनो हागौ आं हारसिं थायालै आफा आं थांफागोन आंथ' दैयाव हाबाना आंथ' बोरियावसो थागोन आं खबाइ खांख्राइखौ लागोन इसिब्रा आफा नों न'आव थानानै ओंखाम संनानै दोनदोना दा आं ना खांख्राइ बेदरफोर मोनबोब्ला संनानै जानोसै ओंलै आं थाया नों मालाय बहा हारसिं थानो फिसा बिमा गैजायै गथ' थौ आफा थौ खबाइआ ला ayo pulang aja deh kamu kamu di kau Antuna ayo फिसा नों माखौ नायगोमोन नों फिल्म गेलेनो लुबैदों नों दिनै बिदिब्ला फिल्म थाथ'दो आं थांनोसै दा ओंखामा उखैब्ला संनानै जाहैग्रोदो दे आं थांनोसै आं गेलेयालै दा बिसोर समाय जाबानो फरायसालियाव थांगोन आं सोरजों थानो थ' बिदिब्ला फै बिदान थांनांगौआ सानासो दौलायलांनोसै आंबो सानदोंमोन फिसा नों फिसा सासेखौ फरायसालियाव फोरोङो नाथाय मा खालामनो नैबे मोनब्रैसोनि हावरिया खाफाला साननाया जाफुङाखिसै सानसेयाव बोथिसे हाथा हामा आदार नागिरबायनायावनो समा थांगारो फिसा Masih gulung abang terbaik. Nih bawa nih. Coba. Ih bawa. Coba cing tuh. Le bawa na, mata bicara. Sini, kubek. Oh nih. Kubek. Banyak hop. White. Bapak, kangkring masih. Beliau. Banyak enggak? Baba खबाया बुंसै मोजाङै दासिम ला बाबा दा फानब्लाबो माइरं सेरसेनि दामखौनो मोननाय नङा नै मासेल' गबायसो आजिखालि दामखौनो होथारलालै बाबा मालाया एसे खस्थ' खालामनो नागिरबायनानै फानहैयो जाग्राफ्रा दाम खमनि लुबैयो थ'
सानाबो बेलासिबाय थाब फाननो हानाय नङा दा बेलासि जालांबाय नै दिनै मा जादों जाग्रासो बारा जाबाय नामाफ्रा बे जलाय फारायावलाय मा जाखो जेबो गैया नामा ओरैनो गोजाबोथ' फाइबानो मोनथारालै नायलादो बैफोरना फाननाय ना गिदिर गिदिर ओंखारदों खोमा लादो बेखौ बेसेबां होनदों बेखौ 30 रां होनदोंमोनलै बाबुफोर नैबेना आलादा बे खांख्राइ खोथौ गोजा मारै 30 रां जानांगौरा एसे खम लादो होद जानाय नङालै बाबुफोर जोंबा फिसा फिसा बिराद खस्थ'यैसो सारनानै लाबोयो हरनो हानाय नङालै बेल'ना खांख्राइखौनो जाया जायो नामाब्रा औ एसे खम लादोब्रा 20 थाखा लादोब्रा जाया होमबा जानाय नङालै लादो 20 थाखा लादो बेजोंबो रिमेन सोंथारसैलाय दिनै नङा होमबा औ जायो जाबाय दे हरदो थाब जाबायलै बाबा समायना गोसोथारनो हाया जाथारबाय गादामलादा रुदु बेदरजों लोंदावराखै रिमिनाखिसै बिहरदोब्रा मोनबाय खोमा खांख्राइखौनो एफ्राव गोबाव एवनांगौ नामा लासै लोंब्रा मा एफा बिखा गोरानफोर बायदि लोंनाय जायो मा होनबावब्रा गादामलादा हिनजाव बुरिफोरखौनो मोनबा हाबा लाना रायजो एसे रायजाबावनो बिमा बुरिजोंलाय बिहामजो लांनानै हैनो हायिनि जायसो रायजायो बिसो मिथियो जाम्बाना जाम्बा बे हिनजावनिसो गाबदों मालाया जाहोनो हायिनि गाबदों गाबाबालाय गाबखांनाय न'आव जानायनि लोंनायनि आरो संनायनि खावनायनि गेंग्रें गुंग्रुं बिमाजों रायजादोलाय लाबोदो माजे जाबाय ना माजे दे होखाथारदो खेबजां बेदरजों बिसोब्रा आसल सिग्लिना बावसो थायो मेलेम गोनां खेबग्राया सानफ्रोमबो खेबग्राया फुदुंनांगौ हारा बिखं मोनसेबो गारनाङा माथो बायदों फैसासोलै बेबो गोफानलाबायसो गैयिखौनो जाम्बा ओइ नायस'नाखिना आं ओरैहाय ओइ बाजै ना मादै जायो गंसे लाबावदो आं होगोन ना नांगौबा माथो नै गंसे लाबावदो नैलै बथला नै गंसे लाबाव थाब लाबोदो दे लाबोदो माबोरै गंसे जाजोबासै आदा जाबाय दे गैथारला दा गैला लाना दे जाथ'बाय दे लासै लु दालि जों जायाबो सोरथो जाबावनांगौ बेखौलाय सोरनो गालांबावनांगौ गुरुदेबाबो गैया बिसोर माथो दासो रिमिन हांदोंमोन आय' फिसायाबो मालायनि फरायनायखौ नुनानै इनायनो फरायनो गोसो जायो हाय खाफाल बिमा बुंलांनाय बाथ्राखौ आं माबोरै जाफुंहोनो हाबावगोन Ayna bici, bici aku dong rai jeng ha, so ini lenggar jeni. Oh, nih kerjaan apa mau nani mingle lang bayi. Rabu angda dulu hangan sungai. Bici kang ale bo, sedang ke kamar mau ada mani mau bo di wan mari hibe thar nilai.
जानोहाय दहाय आयं मिथिगौ न'आवसो थांनो होनदोंमोन दायोसो थांदों खोमा फाग्ला मा बेसेबांबार न'आव थांबाय थायो बेलाय मिथियाहां फाग्लाया ख'फा थांदों आब' साहाया दै बिदिबा मा मावनानै मेंलायलांबाय बे लोंथोंसै दैबो गांदोंमोनलां गिलास मोनबा हामगौमोन र' आं लायनि एफा बुंना बनखौ फोजोबबाय नोङो गारि गंनै लायखौनो है हामबाय दे आंखौ हेसपेसनिफ्राय बारग'होबाय नों नायाथा दैया दैया आंबो गांदोंलै नावथि बेखौल' गोदानखाय नोजोर होबा जानाय नङा आंखौ नायनांगौ फाग्ला दावस्रि उदै अबे जायगायाव बोरैया नोंलाय नुबाय आदा हिनजावफ्रा माबायदि आखल दिन्थिफ्लायो जामब्ला खिथानि देयोलै बिसोरो फैदोलै बेखौ एसे लोंजिनि फाग्ला दावस्रि उदै लोंदोलै लोंदो फैदोलै बिमा मा थाबायनो हाया जाखो बाजारफ्रावबा नुनाय बायदि नांगौ नोंनो बेखौबो लायो दा दिखोनो हायाखै हाब आयंआबा मा लाबोखोलै दिनैबा एफा बुरजा थिखांखौ लायनो हायो हा जोंखौथ' लांफानो हायोमोन ना आयंमोनहा है मास मोनसेनि खराफ्रा बियो नों मारै खालामनो रोंनांगौ जाखो अबस्थ' आंखौ लांफायोमोन एखमबा आयंआ दिनै आं थांफानायखाय आंखौ लांफायाखिसै ओ थेबगा नै नों आंनि आखाइनि थुब्लायसै दिखाय दिखांनायनि उन जाबालाय बियो माथो नांगौब्रा आरो मोनजेमा थिखांलायनो हालायलायै आमदों देग्लिरा आयं जौ दखानफ्राबो थाजोबखोब्रा माथो नागिरब्लाबो नुला नों जौ दखानखौ माथो सिन्था खालामदोंब्रा अ बैलाय माथो बेयावनो लायनोसै थौ माथो बेयो ओइ मा जाखो थौदो होनब्लालाय थौदो हद फैसाया न' लादो ओइ बुन्दु हरलै जौ हरदो जोंनो ओइ जोंनि बे जौ फिथि मोनसेखौ लाबायलै थौदोब्रा थौ माबादि गोख्रै खालामदोब्रा जागोनलै नोंथां जागोन र' एसे लुनांगोन ना थाब ओइ बारा गरम जानानै लाब गैया जों फेल जादोंबालाय मा जानो बेलाय जों देग्लाय हाया खालमासि होलायगोन ना देबोदो जागोन नोंथां मा खालामनो नोंथां ओरैबो जाया हरैबो जाया गेजेराव हमला मेट्रिक बे मेट्रिकआनो आंनि सुनि खाफाल जाथारबायलै बेनो एकदम खेवनो हाया आंनि गांथि जानानै थाथारबाय बोसोरथाम मेट्रिक आनजाद होनानैबो पास जानो रोङाखिसैबा
बे सुनि खाफालखौलाय माथो खालामनो थेंगाना जाथारैखौलाय माथो खालामबावनो बैसोआथ' दाबो दंबावोना हिनजाव लानानै बावथ' नोङो फरिखा होनो हायोना एक्चुअली बन्थ' नों थिगखौनो बुंदों बुंनाया नाथाय बे थेंगनाया हिनजाव गोसोथोनो रोङाबा बोरै हिनजाव मोननोब्रा दोद माहाजोननि फिसा जानानै हिनजाव गोमायो नामाब्रा खाफाल नांगौलै आदुआ खाफाल नांगौ खाफाल गैयाबा बोरै हिनजाव मोनो नों दोद फाग्ला माहाजोननि फिसाज्ला जानानै हिनजावा गोमायो नामाब्रा बिफानि धोन दौलुलाय माथो जाखो मोजां रोंला थेंगोना आनजादफ्रा मोजाङै उथ्रिबायफा नालाय भांजागोन जायोलै नैबे माथो आङो मेट्रिक पास जायाखिसैलै सार बिनिखायनो जोङो लामायाव पार्टि जादों साराबो बाहागो लानो नामा जोंजों लानोबा लानो हागोन बै लोंनाय जानायाव मास्टार सात्रनि डिफारेन्स गैयालै सार नंगौलै नंगौ जायो ओरैनो साइकेल सालायनानै गांहाब बोखाथारबाय आं लुदो लुना हरब्ला गोजाना सार जायोलै जोंनि पार्टियाव आं गुफुरखौसो बांसिन लोङोमोनलै जों गुफुरखौ लायो हालै सारनो जायो दा साइकेल नारलांनायाव एसे मुजिलांदोंसै लों सार जायोलै लोंनोसैबोलै बावफोर सार लोंनो सार माब्रैथो जाखो रिजाल्टफ्रालाय चान्सफोरबो मोनथ्राखैमोन नामा एसेबो गैयालै सार चान्स आं जा मखस्थ' दंमोन बेखौनो लिरना हरदोंमोनलै सार नाथाय खाफालानो गेवथाराखिसैब्ला सेस दे जेबो सिन्था खालामनाङा फैगोन बोसोराव होफिनबाव चान्स होगोन आं खाबु होगोन आरोबा डिभिजन लाखिनायनि सुबिदाखौ आं बानायना होगोन सिन्था खालामनाङा खालमासिल' होफिनबाव बेलाय माथो आं बुंखाबायना सारानो रादाय खाखाबाय होननानै देग्लाय जायाखिसै फैगौ बोसोरावथ' सारा चान्स होगोन होननानै बुंखाबायना बुंनांला दे बन्ध' एसे लुबावदोलै ओरैनो हरलै सारनो जागोन आदा दे हले गांनानै फैखाथारनायलै लोंदो सार लोंफानाय जाबाय दे ए बाबु थांखु दंना नादोलै दे नादो दङ सार दङ थांखु जायाबा मोजां नङा सार बुंबायब्ला जागोनलै सार आं देग्लाय खेबसे होबावनोसै आं नाजानोसै आं दंलै आं दं आं बुंदों नों फरिखाखौल' होफिन मा लिरनो लिर नै सार थांखुआ जादो जाबायब्रा साबाय सार आं होगोन सुबिदा नों फरिखायावल' जिरायफिनबानो जाबायना जाबायना होनखाबायना आं दं एबार जेबो सिन्था खालामनाङा आं होफिनसै होनखाबायमोन बन्ध' दंना गैला बे एसेखौ लुजोबदोलै दे सार जागोन माबार लोंनानै थांसै लुब्रा सारनो लुना बन्थ' सारनो लु लोंदो दे जोबनायाव बयबो ज' थांसै जाबाय मेंनायजों जाबजों दे ज' थांलायसै हा जाबाय औ सार दे जाबाय सेंग्रा मानसि एसे थांलाय बारा बुंनो हाया र' एसे जिरायथ' ए सार लोंदो लोंगोन आं लोंगोन फरिखा पास जायैनि गरम जाबायलै नै आंना सालायबाय ओंखारबाय बन्ध'आ आंना बिदिनोलै सार ज' थांसै
बिबारि दिनै मानो इसिबां थाब क्लासानो जाया बेखायनो फैबाय आङो थांनोसै औ थ' बिदिब्ला जाबाय गिलिरथारलै नों नायनांगौ ना लामाखौ आराम जाना नोंखौ दा मावखानांगौ ओइ आराम जाना जेबो गैया ना ओइ सोर बियो आराम जादों बेयो जोंनावनो थायो सोर बियो आराम जादों बेखायनो जाया मानो जोंनि न'आव थायो मानेथ' जोंनि न'नि बायदियानो ना अ नोंहा मा बुंनांगौ दं बेयाव दाना नांगौ देखा गामि खाथिनि सेंग्रा जानानै बेफोर नुथायखौ नोजोर होनांगौआ जोंनि खामानि बेफोरखौ नोंथाङा नुयोब्ला मा सानगोन मिथिगौ नों बेबायदि फांफुं बाथ्राखौ बुंनो नाङा थेंगोना बे आंनि गोसोनि बाथ्रा दानि आंसो फांफुं जाबाय ओइ गदा नों बेसे गोबावसैलाय बिसोरनाव थांनाया सप्तासेल' जादोंलै आं आयंआ बेदर लांफै थिननायखायसो आं दखानाव बेदर लांफैदोंमोन बेयावनो बिबारखौ लोगो मोननानै लाबोफानाय जादों माथो गोरोन्थि जाखो बेवहायलाय मा सप्तासेनि गेजेरावनो बे माहाजोननि फिसाजोखौ फरायनानै साइकेल खिथु लाना बेरायनो हाबाय नोङो बिदिब्ला नोङो बोसोरसे थाबोनांगौब्ला मा फरायनो हाबावगोन नोंनि बाथ्राया बांद्रायनो हमबाय थेंगोना थ' आदा थांनोसै ओइ गबदा नों थांनो मोना र' बांद्रायाखै आं सैथोखौनो बुंदों ओइ गबदा नोंखौ एबाराव बेबायदि खेबसे नुबावोब्ला नांगोलाव जुरिनानै दुब्लि गंसे हालौग्रा मोनथिबाय बेफोरबायदि मानसिया रायलायबाय थायो नामा थ' थांसै साला जाग्रा ठेबगां मानोमोन आयं बे लन्डेसननि बेदर लायनाया मा एफाबां गोबाव जाखो फालाय जायगाफोरखौबा मोजां नुदोंना नुवाखैमोनथाय बियो आं थांनो नागिरदोंमोनलै आयं गावनो बास'नानै थांग्रोनो हायाबोलै जायगा नायद्लानो होननानै नोंनो थांबानो जायोमोन ना नोंबोथ' नोंसै गनायावनो गनाय पाटसे लेखा साला बाला दाननो गोरों जाथारबाय नों ओंखारदो बिबारि होद फाग्ला फाग्ला बेदर लायनाय एफा गोबाव जायो नामा आजोनि फाग्लाफोरना खेलायनानैनो खामानियानो आमसा आंनि गारि जाथारला जाबाय बियो नावथि नावथि सानद्रा लाबोनोसै सानद्रा बेदर गोनां एसे होद होद थाब गोदा ठेबगां नङाबा उदैया गन्द्राय दंथारलांगोन गन्द्राय लाबो एसे नुवाखैहां गावबागाव नागिरनानैलाय बेखौ दानो गोदाना जेदा खालामगोन आङो थाबखौनो लाबोब्रा हनै सैमायावसो सोलागासिनो दंलाय है मोजाङैबो दोना नालायब्रा गन्द्रायफोरखौनो बहा बहा दोनलाबायो मा एसे मोजां मदद' जांगिला मादि खाफालनि थाखाय नों गुबुनाव बिब्दि हाय खाफाल मा सोरजिदों नों मनुजनि जिउआव सानस'नो हायै माथो एम्फौ नांलांथों माथों दलर थानो रोङै जाखोब्रा नोंलाय ना दय हाथायाव बेदर लायनायफ्रासो माबाफोर बार गाज्रि नांगौ नामाफालाय नों थिगखौनो बुं ठेबगां लामायाव बे गामिनि सासे आंखौ जिबायदि बुंहरबायना आं बिनि थंखौनो हमनो हायाखिसै सोर बिलाय मा बुं बिबारिया बेखौ थेंगोना होनना बुंदोंलै जेबो जायाखैथ' जेबो जायाखैथ' खाफाल मोजां नोङो बारग'बोबाय बेरेजोबासो गरनाया गाज्रि जागौमोन जानायालाय जेबो जायाखिसैलै बिबारिनि बुंहरनायाव होद बेखौलाय बोरैथो लोगो मोनाब्रा नोंलाय होद आं बाजारनिफ्राय फैब्ला थाग थिग बासनिफ्राय ओंखारनाय लोगो मोनदों बेयावनो लाबोफाबाय आङो बेलाय माथो
होद जायखिया दा बेलासियाव आलि खोनायावल' जोंहा मिथिबाय जागोनलै दे ओइ थेबगां फैयोब्रा माबार सिखारनानै आलि खोजोबदिनि उनाव साना नुवाखै मोनालाय लांसै दा हाथारनाय नङालै सिखारबोदोब्रा मालाया आलि खोदों बेहा उन्दुनानै सोम खाथायदों ओइ थेबगां मा जाखो नोङो ओइ थेबगां मा जाखो बिलायो ओइ थेबगां मा जाखो 나부치 너네 왜 코로 하루 왜 발리 나온지 나부치 어이 나부치 랑리다 와 마다랑 마다 그래 보이네 थेबगां ओजों फैनायसाय मानोन रायं मानोन रायं दिनै बेसेबां बुरजा फुनो हाखो खोथियाया आलि खोनायफ्रा आवगायबायफा थाब थिंथिं स्रां खालामखादो गाबोनफोरनो गायनो हानाय बायदि जागोनलै आयं गायनायावसो हारसिं एरनाय नङाब्रा इस बेखौलाय मा सिन्था खालामदों नोंलाय खामलाफोर हमनोसैब्रा आजिखालिलाय माथो सावरि बादालिखौनो रावबो जालायलिया गावबा गाव आदा बुगावसै थेबगां आदाखौ लांखौ खुरबायहाय Hey, how is it? Này nào thôi. Dạ không lắm. Mấy rồi đó. Dạ luôn hả? Bạn mua cái sạc đi.
जाखो नाबथि मा जाखो नोंसोरलाय ओइ मा जाखो मा जाखो नाबथि मा जाखो नाबथि आं सिजदा आव होबाय नै मा जालाखै बे सेबगाङालाय बेना बे बेसन बिनोसो चान्स लादों बे दा दसे उनाव हामगोन बे दसे उन्दुथों दे नाबथि हाबाब फैथारबालाय माथो जानांगौमोन बिसिनाव थौ मा माथो जायोब्रा नोंसोरलाय मावजिजों मानो बुंना खारबाय नाबथि आं सिज्राव बिसिनाव फुथुदो दे नाबथि थेबां मा जाखो नोङो ओइ थेबां हाबाब थेबगां मायबा नांला जोबथारबाय नामा ओइ थेबगां मा माथो जायोब्रा नोंसोरलाय ओइ थेबगां सिखारदोलै हाबाब आं सिगाङाव सिखाव सेरेबसो नंदोंमोन गावनि असे जिउनिखौनो ओइ थेबगां बोरै जाखोब्रा नोंलाय सिखारदोलै मा जाथारखोब्रा नोंलाय हाबाब थेबगां बुरजा जाथारबाय नामा सिखारदो थेबगां बहा दुखु मोनखो नोङो ओइ थेबगां ओइ थेबगां नों थैमारोबा सोरखौ मोननांगौ आंलाय सिखारदो थेबगां जायाखैहाय फाग्लि थैफ्लांदोंसो थैथारब्ला जेखौ मोनबावनांगौ आब' थेबगां गांगुजोला सिखारदो थेबगां गांगुजोला सिखारदो थेबगां मा जाखो नोङो र' आं थाव गोथां लायनि नाना होनि बेखौ गुदुंथारसै गुदुं जाथारबायलै आं बेखौ मोजां नाना होनि ओइ थेबगां सिखारदोलै थेबगां बहा दुखु मोनखो ओइ थेबगां हाबाब थेबगां आदामोना न'खराव साबोसे आरो सोर सोर दं? आंहा रावबो गैया बिबारि आं हारसिंल'सै आफा आरो आइयाबो आंखौ उन्दै समावनो नागारनानै थांबाय सोंनो लुबैदां मा एसेबो स्कुलफोरबो फरायबायनो मोनबायबायाखै नामासै? बे नन्दीश्वरनि हावरिया खाफाला बहा आबुं जानो बिबारि नों सोंबायब्ला आं सैथोखौनो खोन्थानोसै जेब्ला आं मेट्रिक पास जायो कलेज फरायो बे समाव आं आंनि फरायसालिनि होनांगौ फिसफोरखौ होजोबनो हायैयाव आं दिनै बेबायदि खामानियाव फैनांदों बिबारि आं आदाखौ दुखुसो होफ्लांनाय जाबाय नङा बिबारि सैथोखौ सोंनायाव मानि दुखु थानो आंबो बेथनखौ बारायनांसिगौलै आयं एफा गिलिर नांगोल जुंगाल बारनानै
ओरैनो खेबगांगां जालायलांबाय खेबगां मा बाथ्रा बुंनाय जाखो नोंनिया लावखारनिफ्राय दाहोना जानायानो बोसोरसेयानो जायाखै नोङो दानो माब्रै हाखा दावरा बेथन बाराय जानो लुबैखो नोंलाय थेवबोलाय आं एफा गिलिर गिलिर जिनिस बानांगौब्रा र' खेबगां बे सोमोन्दै आं सानगोरनि दा आं गुबुनाव थांनो ओंखारदों बेनि सोमोन्दै उनाव मोजाङै रायज्लायसिगोन ओइ खेबगां मा जादोंब्रा दिनैलाय मा सिरि बुथबथब ना आयंआ रायदों नोंखौ मा जाखोब्रा नोंहा फैजेननायनिफ्राय बेथना बारायनाय आं उन्दैनिफ्राय बाहाय खामानि मावबोबाय थाबाय दाबो बेथनानो बाराया इसिब्रा खेबगां आयंआबोथ' सानै हयैसो बारायना होगोन ना बेथनखौ माथो एसेबां दुखु जानांगौ बेखौलाय थ' थांसैथ' होगोनलै दा आइनोनो नोंथां बुंजों बुंबाय थाबाय दा लै बेखौ सिन्था खालामना जागोन बे थां नै माथो बिबारिसोलाय बहाथो फैयामोन बेहायनो हाथायाव फैदोंमोन माबैथो नुहरसोंखो आंखौ मेगन थानानै नुवा जाबाय सोरबा आदाया न'आव थांसिगोन ना थांसैमोन ज' थांनोसै होमबा नों थुग्रोदो ना आं नंखायनो गांसे नायनो दे नों नायदोसो आं नेथ'गोन नों थांग्रोदो ना नाङा ज' थांनोसै अ बिबारि नों थुग्रोदो ना मानसिफ्रा नुब्ला मा साननांगौ होनबा थ' बिदिब्ला बेखौ लाखिथ'दो आं होनखाबायना आदा नों गोसोखौ हमथानानै ला मानो थैफाबां सानबाय थायो नोंलाय नङा बिबारि नों मा बुंनो सानदों आं बुजिस'नो हायाखिसै नों मानसिफोरनि नोजोरखौ गोमाबाय जाबायना आदा बैथिं बेरायहैनि जोंहा आयौ माथो बयबो दंथारो आं लाजिलाय लाङोहाय एसेबां लाजियो खामजास्लायबियावनो खावनानै लांजागोन दा बे आंजों लाजियाबो आं गोरबोखौ होखाबाय अनजालि नोंनो आं गोरबोखौ होखाबाय अनजालि फै नों खाथियाव मानो लाजिखो जिउ मोनसेयाव जिउआव
जालि आंनि खाथियाव नोजोर बेखेवफै नोंनि लाजिनायखौ हाया हाया नोंजों अराय खाथिया हाया हाया नोंजों अराय गोरोबनो फै नों खाथियाव मानो लाजिखो जिउ मोनसेयाव जिउ मोनसेयाव जिउआव लाजियाखै आं नोंनो आं गोरबोखौ होखाबाय अनजालि फै नों खाथियाव मानो लाजिखो जिउ मोनसेयाव जिउ मोनसेयाव जिउआव आंहा जेबो दाय गैयालै आं बिबारिखौ लामायाव लोगो मोननानैसो लाबोफानानै फैदों बेखिनिल' नोंनि मोजां मोननायनि बरादब्ला बिबारिया नोंनिनो जागोन आंखौ थांनो होदो मा राव बुंदों नों आदा नों माखौ एसेबां गिथारदों थेंगोना नों मानो आंनि फारसे सब समाय संगालि आं जेबो संगालि खालामाखै खाफाल लिरनायाव बे मोनसे समावनो जों लोगो मोनलायलायदों बिनि थाखाय इसोरनिसिम साबायखर नों बिदिब्ला जोंनि लामाया हगार नों नोंनि लामाजों थां दा नों थांनो मोना आं नोंखौ सानसेखालि बुंखायाखै होनबा सम जायोब्ला नोंखौ आं नांगोलाव जुरिनानै हालौगोन होननानै मा दै मोननानै बेखौ साजा होनो नागिरदों नों दायखौ आं नोंसोरखौ नुदों बेनो आंनि नोंसोर सायाव मोनदांनाय दाय सिखारदो आदा थ' थांसै थ' सिखारदो आदा थ' थां आयौ Yeah!
थांगोना नोंनि इनिफ्राय आंनि सायाव बेबायदि खामानि मावोब्ला आरो गलायनो नङा नोङो र'नो खारदोंसो नोङो हाराम जादा खारदोंसो नोङो फैदो फै आदा फै गवा नोङो साला नन्देसर हाराम जादा लोखि सारा फिसाइ माने फिसा र'नो साला नन्देसर गवा नो आंजों दिनै मा जाथावै जाथाय जानानै फैखो होनबा आयंआ मिथियोब्लाथ' र'नो खारदोंसो नोङो हाराम जादा खारदोंसो नोङो गवा नोङो साला नन्देसर हाराम जादा लोखि सारा साला फिसाइ माने फिसा र'नो साला नन्देसर गवा नो आंजों बिबारि नों बे हर गेजेराव श्रीथा बैथिं फै आं माबादों आं गोसोखौ जोबोद उसुखुथु मोनदों बिबारि मानोबा गिनाय माब्रैबा बेफोरखौ आयंआ मिथियोब्ला खोनायोब्ला आं राहा गोथे जागोन आंबोथ' बेखौनो सानदों नोंबो गोसोखौ हमथानानै ला आदा जों सानैजों थांनानै थानायनि राहा खालामसै मा बिबारि नों बोरायनो औ आदा आं जायखौ सिमाङाव सानफेराखैमोन बिबारि माबोरै जाथावो नों गोसोखौल' हमथानानै ला आदा आं बेखौनो बुंनो नोंखौ लेंबोदोंमोन बिबारि आं गिनाय मोनबाय थांजेननो दं साया गोथाव ना बुंदों औ गोथावथ' आच्छा बे आमाय साथ्रि नङा होमबा बेयाव हबे अबे आमाय साथ्रि नङा बियो ए नङाबा ह बेलाय नंगौ बियो एकदम आमाय साथ्रिथार ह बेलाय नंगौ बियो एकदम आमाय साथ्रिथार दिनैसो थिक चान्स मोनदां साला बे साला नन्देसरनि गुबै आखलखौ बुंथिहरजोबनो थौदो बुंथारनांगौ बेखौ ने फायसाद्राक थौ बुंथारनांगौ बेखौ आमाय मा खालामदों ए बै लावथायपारायाव एसे थांब्रबदोंमोनलाय आं खुगा जेव जेव मोननानै गय खान्दिसे जादां नों सोरमोनलायब्रा बबे गामिनिमोन थेंगोना होनना बुङो आंखौ बे मोखोनापारानि मंगलसिंहनि फिसाज्लायालाय ए बै मंगलसिंहनि फिसाज्ला औ थांलाय फैलाय गैला नालाय सिनायनोबो हालाय लांलियासो जालायलांबाय आमायसोजों एसे खामानि दंमोनलै आंहा एसे बैथिं फैथ'जायोमोन नामा मा खामानि बिलाय बेयावनो बुंजाया होनब्ला बेयाव एसे उसुबिदा जायोलै आमायसो हरै फैथ'दो दे बुंदो मामाय बेवहायनो बाथ्राया एसे लासिंसिं आमायसो माने बे नोंसिनाव थाग्रा
दाना ना मावग्रा बिनि आखला बारा थिग नङा आं दाखालि जि उसुबिदा नुदों आमाइया एसे नोजोर होनानै दोन बिमारिखौ मा बे बाथ्राया सैथोमार ना सैथो आमाइसि बाथ्राया नंमारगौब्ला बे दिननिफ्राय आंनि रक्षि गैला नोंगौ आमाइसि आं खिन्थुखौ फोलानो हायोना आमाइसि ओइ बिमा बिमा हा बिबारिया न' दंना गैया फालाय मा जाखो बिबारिखौ बुंदों आं न' दंना गैया जाखो नों खोनायाखै नामा मा खोनानांगौ आं दिनै बिबारिखौ मा खोनाबोखो सिख्ला मानसिखौ मेगन गोसा सुबुंफ्रा मा बुङो मा बुङा बेखौ नोंहा खोमा सुनांगौ जाबाय बाथ्राया बे नङा रनाय जोंनि न'खरनि जेवरानि गेजेरावनो जागासिनो दं बेसो नङाबा दिनै गुबुन दाबसे गामिनि मानसिफ्रा आंखौ दिनै बेबायदि बाथ्राखौ माबोरै खोनासंनो हाखो बाथ्राया नंगौना नङा सुलुग लाग्रोनांगौ जोंनि न'खराव गावजों गाव मा जानो सोर नुखो बाथ्राखौथ' आंबो फोथायनो गोब्राब मोनदों जाय हक नों बिमा जानानै बेफोरनि फारसे एसे नोजोर हो नङाब्ला जाथावथारैयाबो जाफ्लांनो हागौ ओइ थेबगां बिसोरबो बिदिनोसै रावबो सालाफोरखौ नागिरना मोना नांगौ समाव मानो मोनायाव बे नन्देसरा बबाव थांदोंलै दहाय बाजारावसो थांनो होनदोंमोनलै बियो बिब्दिनोसै खामानि दामानियावनो एन्थोर जलिया बिसोरो गोसोआ मा सान्दों बुंस'नो हाया सानब्लाबो रुगुं मोना माजों बेखेवजेनगोन खुगायाव राव फैया आं गासै मोनथिजोबगौ बिबारि नाथाय मा खालामनो आंनि बे बरादा हावरिया खाफालाव जोनोम मोनबायब्ला मोनहाथ'यै जिरादखौ आं मोननो लुबैला बिबारिเข้าจะ好来大鼻子 आं बुंबायना नों गोसोखौ गोरा खालाम मोजां मोननायाव गोनां गैयैजों जेबो फाराग थाया आं बबे गोहोजों नाजावनानै लानो हानो बिबारि नोंसिनि न'खराखि बे थांखियाव माथो बावै थान्दाराम दंफैदोंसो हरनो थांसै udah deh, bang. Gue udah mau lagi pulang mampu berat, mau hawak, bah, terus beli hok oh, ngon dia, wah, ngon gue lagi mulai. Kau dengar? Tiba mana nak ngomen leh? Tiba buah tangan sini ngomen tiba. Udah deh, potong pulai lang bay. Ini deh,
दोनखारलांदिनिजों गुबुन रायजोआव खारफालांनोसै आं नोंजों लोगोआव दोनखारलांदिनिजों गुबुन रायजोआव खारफालांनोसै आं नोंजों लोगोआव जै जै मै मै रायजो जागोन जों जै जै मै मै रायजो जागोन जों रंजा खुसियै जों रायजो जागोन धन्य'जों बुंफबगोन जै जै मै रायजो जागोन जों जै जै मै रायजो जागोन जों रंजा खुसियै जों रायजो जागोन धन्य'जों बुंफबगोन जै जै मै रायजो जागोन जों जै जै मै रायजो जागोन जों से नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन गथ' खांगोन जोङो दालाय से नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन गथ' खांगोन जोङो दालाय दोनखारलांदिनिजों गुबुन रायजोआव खारफालांनोसै आं नोंजों लोगोआव रंजा खुसियै जों रायजो जागोन धन्य'जों बुंफबगोन जै जै मै रायजो जागोन जों जै जै मै रायजो जागोन जों दोनखारलांदिनिजों गुबुन रायजोआव खारफालांनोसै आं नोंजों लोगोआव से नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन गथ' खांगोन जोङो दालाय से नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन गथ' खांगोन जोङो दालाय दोनखारलांदिनिजों गुबुन रायजोआव खारफालांनोसै आं नोंजों लोगोआव दोनखारलांनोसै आं नोंखौ लोगोआव
मोजाङै थायोदा फाग्लाफा नोंसिनि उन्दुनाया खर' गंखाय आदा नोंसोरो मा जाखो पुजा नुयो ना सोरबा उन्दुनायाव बिदि जायो गांनाय मोनफ्रोमलाय जाबाय आं बाव फैनाय बुस्थु फैखो ओइ बिमा बिमा ओजों फैनायसाय आं मानोथो बिबारिया न'आव दंना गैया फालाय हा न'आव थायाबा बहायथो थांनांगौ ओइ बिबारि आइ मानोमोन आयै नोमफा लेंहरदों फैथ' र' आं थांगासिनो दं मानो नांगौमोन आफा नों देरबाय बुजिबाय लेखा गोरों जानानै न'खरनि बाथ्राखौ साननो हनो हानाय जाबाय आइ नों बिफाखौ न'खर बेंनायाव हेफाजाब होनो हागोन ना फिसा नों मा बुंखो आफा आं बुजिनो हायाखिसै नों बिफानि गन्थं हानो मोननाय नङा आइ नोंखौ मोखोनाफारानि मंगलनि फिसालानो खबर फैसिगोन नों बेखौ मा बुंखो आफा आं बेजों माब्लाबाबो जानो हाया बे आफा माब्लाबाबो जाया बे खौरां लाग्रोआ लाबानो नोंनि गोसोजोंल' जायो बेफोरखौ आं नोंसिनि साननो हायै हनो हायैनि थाखायनो मावनो गोनां जादों दा माथो जादों हा हु धोन सम्पति ग्रोम ग्रोम दंखाजोबो मावै दाङै न'खर बेंनानै जायोब्लानो सुखि संसार जागोन आजिखालिनि मालाय सिख्लाफोरनि गोसो गावबा गाव गोसोनि खोथा बाथ्रा दं बेफोरबायदि लाइ होनाय खाबु मोननायावनोथ' दिनै गुबुनफ्रा खुगा दाबनो खाबु मोनदों सिरिथा बेफोरखौ मा गोसोआव लाबाय थादों नोंखौ मोखोनाफारानि मंगलनि फिसालानो खबर फैसिगोन बेफोरखौ आं नोंसिनि साननो हायै हनो हायैनि थाखायनो मावनो गोनां जादों दा माथो जादों हा हु धोन सम्पति ग्रोम ग्रोम दंखाजोबो मावै दाङै न'खर बेंनानै जायोब्लानो सुखि संसार जागोन मा राहाजों जाफुंबावगोन जोंनि मोजां मोनलायनाया सिमांसो जासिगोन नामा आं बेजों माब्लाबाबो जानो हाया बे आफा माब्लाबाबो जाया बे खौरां लाग्रोआ लाबानो नोंनि गोसोजोंल' जायो 오늘 रावबो गैया आलासि जाहैजोबदों नामा बिगासो खावसे थांबाय गोरलै हा सोरनाव मोनदों गणेश खबराथ' हरखानाय जादोंमोन मोनखोना मोनदिया जायाखै जोंसो फैग्रोनाय जाबाय आयंखौनो बुथारबाय बानायसो फैदो जिरायफै फै सिङाव फै दे फै मैया आलासि फैनायखौ
आदाया मिथिबाय जानांगौ। मा सानखो नों आदा? न'खरसे न'आवनो थानानै मानो मिथिया जानो बिबारि? नाथाय आं मा खालामनो हानो? खालि अलखदाल' सोरगिदिं सौफैबाय बिबारि। नङा आदा, आं बेखौ जानो होआ। आं नोंनो मोनसे खोथा होबाय। गाबोन सानैजों बे न'निफ्राय ओंखारलांनोसै। नों क'क्राझार बास्टेनावल' थाहै। नाथाय बे माबोरै बिबारि? बे आनजादखौ उथ्रिनो हाबानो जाबाय। बिबारि, नों आंखौ फाथैखेबस' खालामनाय नङा। नों सिरि था। बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जानो मोनजोबदों। आरो कम्बक्टारफ्रा फैयोब्ला खाख्रब खुख्रब खालामना दोन। नायनि आं बिसोरखौ माबायदि बिसोरो। मा नांगौ? मा मा मैगं मोनो नायना लाबोबानो जाबाय। बे कम्बक्टारनि न'आ बेनो जाथारगोन। र' बिबारि, बिबारि, न'आव दंना गैया? माथो आफासो, फै जिरायफै। जिरायनो? बे न'आव जिरायनो होनना फैयाखै आं। जोंनि रायखौ निमाहा होदो आफा। निमाहा? एसेबां मुगैथाव नोंनि आखला? बिब्दि होननानै मिथिखायोमोनब्ला उन्दैयावनो नोंखौ गाथारना गाननायासो साबसिन जागौमोन। नों दिनै बे खामानिखौ नोंनि गोसो बायदि मावबायब्ला नों दिनै गोसोआव लाखादो, नोंहा दिनैनिफ्राय आंनि न'आव आरो जायगा गैला। आरो नन्देस्वर, नोंनि नोरोम आखु थाखोमानाय मुगैथाव आखुआ बेसो। लांसुनिया थगायसुला।
치! 니마하? एसेबां मुगैथाव नोंनि आखला बिब्दि होननानै मिथिखायोमोनब्ला उन्दैयावनो नोंखौ गाथारना गारनायासो साबसिन जागौमोन आं नों दिनै बे खामानिखौ नोंनि गोसो बायदि मावबायब्ला नों दिनै गोसोआव लाफादो नोंहा दिनैनिफ्राय आंनि न'आव आरो जायगा गैला नों गोसोखौ हमथानानै गावखौ सोलिनो नाजा आइ मालायफ्रा नोंनि सायाव गोबां नोजोर होबाय जोंहा सो दं फिसा नायल' जाल' जिउआव नों सासेल' थैजासिम थांना थानायनि जिउखौ जों नोंनि सायावनो हगारबाय आरो नोंथांनि मान सन्माननि बाथ्राखौ नायनानै आगान सुर आइ नङाब्ला जिउआव जोनोमगिरि बिमा बिफाखौ बिखायाव दुखुनि दावदाब गालांनाय जागोन फिसाखौ नों गोदाव सोराव खालामनो मोननाय नङा दे आथिखाल मुगायाव जेरैबायदि सोलोंथाइ होनांगौ नों बेबायदिनो गथ'खौ फोरोंलांदे नन्देश मा थांदों बेलाय नन्देश नोंफाया मा थांदोंलै आयं आंनो एसे नांगौमोनलै आफा आयं फैदों नै माथो आदा गावग्रासोलाय हा बेरे फुजानि मानो आंनावलाय माबालै फंबाय एसे नांगौमोन आंनो दिनै जोंहा ओंखाम गोरलै जायोथ' दा बहाय गथ'नि लोगोफोर आंनाव ओंखाम गोरलै जाफैगोन दा गथ'आ बे गावनि लोगोफोरनो खांख्राइ बाथोन जाहोनो नागिरदोंलाय ओंखाम गोरलैयाव थांनायाथ' थांनो ओंखारदोंमोनलै आदा ओंखायनो गथ'आ आंखौ नोंनिसिम थिनहरदों नोंसोरनो नांगौसोआव मा मोनगोन ना मोनाथाय आदा दैफ्राबो गुसुथार हाबनोबो हागोन ना हायाथाय बिदि सानदों आङो जा मोनो आगै बेखौनो लाबोदो टाउननि गथ'फोर जाबाय मा जानो लुबैयोथाय दा फिसा जाहोनो लुबैगारबाय नोंसोरबो ज' थांलायनानै आयं जोंनावनो दा मोनाव ओंखामखौ जालायहैदो दे आयं दे आदा दे जागोन बियो जा मोनो जाथों आंनो न'आवल' फैदो जोंसिम नोंसिना दा आंनाव ओंखाम गोरलै जाहैनांगौलै आयं दे नोंहाजों नोंजों थां दा दे जागोन आदा दे दा हैब्रबना फैगोन आं मोनब्ला लामा जिं मानो थाबायखो सिफोर थायो फै आथिं हाबगोन
हारसिं मानो दालायाव बानानै थाबाय थाखो बहा मा नुलायखो बाबा नोंलाय ए बेथ' फारौसो गावनि जायगायाव गाव थागोन रा मालाय थ' बाबा थांसै थ' दा माहाजोन बाबानो खांख्राइ होनो हायाबा जारलासो जागोन बे ओंखाम गोरलैयाव थ' बाबा सानासो दैदेननाय लांबाय फैदो बाबा जोंना दिनै आयं गावखौ ओंखाम गोरलै जाहैगोन ना मा ओंख्रि मोनजागोन मालाय माहाजोन मानसि बाबा जानाय लोंनाय माथो आंखाल गोबां ना बेदर थाया बे नोंमाइयावनो खांख्राइखौ हैनानै ओंखाम गोरलै जाबोसै दे बाबा दे दिनै इसलि बाबा बिदिखौ खानो हामा रायो आंथ' आयं उनाव ओंखाम गोरलैखौ लाम जागोनलै बिदि बाबा बाबा बै दैसा सेरजों थांग्रोदिनि जोङो जावलांग्रोदिनि गोलैगोन बेयाव जावजोंलै बाबा खांख्राइखौ दे थाथ' बाबा खांख्राइ मासे आयौ खबाय मा नुबाय थाखोलै बाबा बेयाव हाबदोंमोन ना बाबा नि नागिर हाबनि मा ए थां बाबा खदालखौ लायथां जावनो बाबा लाबो दे खदाला मोजां बेयाव हाबथारबाय बियो बहा थांनो बेलाय बेयाव हाबथारबाय बियो बाराथ' गथ' हाबखौनो हाथाय नङा बियो सेसाखौ मोनबा हामसिगोन बाबा जागोनलै बाबा आं जावग्रोनि मोनगोथोंसैल' बेसे गोथाव थाङो बेलाय हाब नै बाबा माबा बुस्थु नंगौथ' बाबा फिसाफोर नोंसोर खोनासं नोंनि दुखुथिया सानफ्रामबो दैसायाव ना खांख्राइ जावै जावै जानायखौ नुनानै दिनै आं
बे गोजाम थिंख्लिखौ नोंसोरनो गथायगोन बेखौ नोंसोर जेब्लायबो गोथारै दोननानै फुजिबाय था खुलुमदो बाबा न'आव लांजोनि बेखौ दे न'आव लांसै बाबाखौ लांसै न'आव Eva, kue lagi deh, kue. Maju deh, kerja sini. Nunggu mujang dah nih, gede bawa. आइ बिमा जोंखौ जेब्लायबो गाहामै गाहाम दैदेनलांबाय था Baba, sekarang honi rang. Ma, rang? Rang apa? Neng pulang sanganai, berang pelana pitang. Berang jengna ang. Sakan deh, Baba. Gamen aku seharilah deh bawa berang jengna mainku bainan jansi. Oh, apa? Nembak film serang ide baba. Ro ang berkulum serang ini. Om Ayai Bima. जोंनो थांनानै थानायनि राहा होबायब्ला अराय सम थांनानै थानायनि खाबु हरदो बिमा दे आबा उन्दुदो दे उन्दुदो आनान गसाया जोंखौ बेबायदिनो माया गेलेहोबायब्ला दे उन्दुदो आबा दे Silakan. Bayar uang dulu ya. Orang menopasi orang di sadung nama bra, yang nopo jangan sebalik ini, sana. Maju kan kusap, ada pun nopo ini, kami dari ngapa? Kami di depan kamar ini, itu bang kusap mana bra, reda santai putih seksi dari dia. Hei, dengar? Buha, disebut orang mengkelek. Hei, neng baju kami, apa orang kupai mungkin neng, itu sekolah neng.
नोंसोर बायदि थानायनि थाखायनो बे जोंनि एरियाया सिखाव दाखायनो खालामनानै जाबाय आंलाय बहा मालायनि रां खावबायबायनो रोंनोब्रा ना फाननानै जाग्रा मानसियालाय ओइ बे राङा लाबोलाय लोंग्रा गलायाव जों एसे गारामा फिसिनि आदामोनाव खुस्रा दंबा आंबो एसे होलांदोंब्रा ओइ सेरखाय गलादार नोंबो मालायनि रां मोननायखाय जोंखौ थगाय सानबाय नामा बाथ्राया हले बोरैबासो जागोनलै हर राङा गोख्रै हर हरलाय माथो थाबावो जोंहाबो नांथारगौ बेसेबां दं लाबोथ' गोथायलै आदामोन राङा मारै गोमाखो आं ओइ जों हले मोनथिया नोंनो हर जा हर मा लाबोखो आफा लाबोबाय बाबा आं लेखाखौ लाबोबायना कलमबो नांगौ खाथाबो नांगौ नों गासिबो लाबोजोब्बाय ना बाबा लाबोबाय बाबा लाबोबाय नाथाय आं दिनै माइरंखौनो मोनबोआखिसै बाबा आंनि रांखौ गलायाव सोफानानै लाखिजोब्बाय खावनाय होननानै माखासे दुथां सेंग्राफ्रा दिनै ओंखामखौ जाला बाबा गाबोन फुङाव ना सारहैनानै जानोसै बहा थांबावगोन बाबा आं नोंमाय गावबुरानो थांदोंमोन बाबा बे खोथाखौनो खोन्थाहैनो आं नों न'आव थाबाय थाथ'दो हाब नमस्कार फंबाय बेसे गोबावसोलै फंबाय सफैनाया दासो फैदोंला आं माहाजोन बाबु आंखौ अननानै एसे हेफाजाब खालामदोलै दे मा जादों बुंनायसाय मान्दायफोर दुखु गोनां जादोंसै फालाय माबालै आदा बै फाख्रिगुरिनि दानथारु होननायमोनहा बिसोरो आंनि 500 रांखौ सेनानै लाखिबाय आं माइरंसो बायनो थांदोंमोन मानोथो माबोरै लाखिदोंमोन आंनि रांखौनो आंखौसो खावदों होननानै बुंबायलै आदा बे बोरै जाथावगौ ओरैनो आङो सानफा बोथिफा ना खांख्राइ फानबायबायनानैसो जायो आदायाबो बेखौ एसे साननानै नाय जाया होमबा आं बेफोरबायदि खामानिखौ माबोरै मावथावगौ माहाजोनबाबो बांद्रायबाय आखल सारा जाबाय खामानि दामानियावथ' गैथारलिया लेखा फरायावबो गैला लोंनाय जानायजों गोफबना मानसिया मोजां खामानि मावनो हायोना बेथ' जाद्रायथाराखिसै बे दायनि थाखाय एसे बिजिना होदोलै माहाजोनबाबु अननानै दे जागोन दे फंबाय बिसोर लाखिनाय रांखौ आं गाबोन बिनानै नोंनो होफिनगोन आं हामथारबायलै आदा अननानै आंखौ नायथारदो जागोन Masuk salah jam zoom torai zoom bangli kata torai tapi tukti di port labda masangnya berangkat salah jam zoom torai anggilnya bangli kat zaman sekolah kali dari zaman itu mama lagu deh salah jam nabu baba ya ku torai labai nali kabu labu bayang ku kamu sekolah dengan cuma kamu dulu biasa sekolah ya थांगासिनो लायखानांगोन रोङाबाथ' मास्टारजों दाम होजाखागोन जोंनाबो बाबाया गासिबो लाबोजोब्बाय न'आव नों हाबनो मोनखाया जाम्बालाय जोंलागोनि गामिनि मानगोनां सोद्रोमा
नोंथांमोन दाखालि बेलासियाव नन्देस्वर फंबाया गावनि रांखौ बे जों लागो खाथिनि गादामलामोनखौ खावनानै सेनानै लांदों होननानै आंनो नालिस हैदों। दिनै बे बाथ्राखौ नोंथांमोनखौ लानानै आं बहाय माने सावरायनो सानदों। दा बे गादामलामोनहा बे थाखाखौ सिख'नानै खावनानै लांमारदोंना बे सैथो बाथ्राखौ नंगौना नङा बियो माबोरैहाय नोंसोरखौ रिपर्ट हैनो हाखो बेखौ सिमान लानांगौ। बाथ्रा मारै जाखो गादामलामोनहा दाखालि बेलासियाव नन्देस्वरनि थाखाखौ खावमारदोंना खावमाराखै? नंगौमोन आदै नाथाय जों रांखौ मोननाय जायाखै। बाथ्राया माबोरै जाखो थाखाखौ लाखिनानै माबोरै मोनाखै जाखो? रायजो राजाफोर आं जेखौ बुंगोन बेखौ सैथोखौ बुंगोन। मानो होनना बुङोबा आङो नंखाय बुंनायखौ जोनोमनिफ्रायनो लाबोखायाखै। राङा जादों 500, माइरङा बायदों सेरथाम। गलादारा रांनि खुस्रा मोनैयाव जोंनावहाय खुस्रा सोंनायाव जों बुंनांदों जों बेखार सेंग्राफोरनाव माबोरै एफाग्राब बुरजा रांनि खुस्रा थानो होननानै। दिनै बिसाराव नोंसोरथ' दायनिगिरि जासिगोन। सिखाव नङाब्ला ना फाननानै जाग्रा मानसिनाव बोरै 500 रां थानांगौ? रायजो राजाफ्रा एसे साननानै नायसै। नन्देस्वरखौ सिखावनि मा फोरमान मोनखो नोंसोरो? जों उनाव रांखौबो मोनलांनाय जायाखै। राङा सुरिक गलादारनिफ्रायनो गोमादों। ओइ फंबाय नोंनि आखाइनिफ्राय बे रां गोमानाया सैथोना? नंगौ आयं राङा आंनिफ्रायनो गोमादों। जों जेबो मिथिया। नन्देस्वरनो नोंसोर रांखौ हरफिननांगोन। जों मिथियालै बे सिखावा गावनि सिखार लाग्रोथों। बुंनानै हो नन्देस्वर बे रांखौ नों बहा खावनानै मोना? बाथ्रायाथ' बोरै बोरै जाखो गावजों गाव मोजां बिजिरलायनानै सानबानो जायोना नंगौ नङा? मा बुंनो मानिजाथाव रायजो राजाफोर आं बे रांखौ खांख्राइ जावनायावसो खांख्राइ गुदुंनिफ्राय मोननाय जादोंमोन। रायजोफोर गोमोथाव बेबादि एसे गिदिर जाथायखौ नों मानोथो आंनो आबैयाव एसेबो खोन्थाबानो जायखिजाया गाहामै गाहाम नोङो फुजा होबाय थानानै जाहाथे न'खरा गाहामै गाहाम जालाङो। नोंसोरबो दिनैनिफ्राय बे गोरोन्थि हाबाखौ दामावसै। बेबादि मावबाय थायोब्ला नोंसोराबो बदनाम फैबाय थागोन। बेबायदि गाहामै गाहाम गोरोमलायबाथ' गाहामैनो जाबाय आरो इयुनाव बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावलायाबानो जाबाय। दे बिदिबा रायजोफोर मिटिंखौ बहायनो फोजोबलाय दिनै बयबो सिखारलायदो नों दिनै आरो ओंखाम उखैबाय नामा आफा? आं एसे नाहा थांनि। एसे फानलु फानला मोननानै रां मोनबायबायो खोमा। नों न'आव थाबाय था। फरायसालियाव थांगोन होननाया माला थांगोन आफा? दिनै फरायसालिया बन्द'सो आफा। गाबोन खुलिब्ला फोरोंगुरुजों रायज्लायहैनानै नोंखौ थिसननोसै। नों न'आव थाबाय थादो आं थांनोसै। न'आव थाबाय था। न'आव थाबाय थादो जेरावबो दाथां। Ada, kali gue. मोदायनि रांनि जमासो मोनदों नामा बे साला नन्देस्वर सिखावा? बाराब्ला सालाखौ गलाखौनो खाथिगोनलै आं। थगायदों नामा बेलाय जोंखौ साला? बियो जोंखौसो रां सिखावग्रा होननानै मेल मिटिं लिंहोदों।
बाथ्रायाथ' माब्रैबाब्ला गोसारबायलै जोंहासो बदनामखौनो लाजिलायलांबायसो आङो बिमायाथ' बोरैबा खोनाफ्लांबायबा खोमायाव थाम्फै ब्रें ब्रें गुंग्रुं गाबनायफोरबायदि जाखासिगोनसोलाय माथो थाबथाबावनो बे सानसेआवनो सान्स दा हराव थांनानै बिनि थिंख्लिखौ लायना फैनांगौ आरो मानसिखौ बेखौ जेबो दा बुंसै जेरैखि जायाब्लाबो गवा बियो दु माबा थाब थाब बुंदो थौ थौदो होनबालाय जेबो दु सासेयाव दोन नोङो एसे लांफैदो र' kamu dong. Kamu mulan. Ini pun nanti apa itu? Sungai. Sudah. Selalu kamu. Kamu masuk dulu. Nanti siapa? Yang awal mana? Yang sama berapa? Ayo nanti siapa? Nanti siapa? Hei, jalan, dia boleh, dia. Hei, kita tak kena cara. Dia, hei, kita. Ayo. Nataru, muntar siman, kanamlah. Berani cincin, dikuntap dah yang menjadi. Ni mau. Hei, berani cincin, dikuntap dah yang menjadi. Nataru, muntar siman, kanamlah. Hei, Nataru, main, Nataru. Hei, Nataru, musing naik, yang tu, saya main berusaha baik. Jalan baik, tak tahu jalan baik. Madu, memang kecil ibu dia. Oh, salah orang kata kau itu. Dengar boleh. Oh, salah tanya. Thằng nào mà bị xe qua bị Papa. Papa, Papi Pun. Thằng nào mà Papi Pra. Tanpa bercepat, napa nak jaya nge? Mak mana pergi dia orang lain? Hei, Papi Pun. Papa, nunggu mau dong. Abah, thằng bên nào bisa? Thằng bên apa? Pulang bayang kau.
đây nhiều ai thay ra đây ở đây baba बिशाला हाराम जादा नन्दै सनि थाखायनो जों दिनै बेबायदि हालोद जानांबाय थाखा फैसा बे सालानाव दंमारोलै बेखौ जों माब्रै मोनथावगौ सासे मोजां नायखांग्रानिफ्राय थांना लाना फैनांगौ जाबाय गिदिर गिदिर थाफैस बेलायब्रा बे बेलदां सारनाव थांनानै नायखांब्लानो जायो बे थिंख्लिखौ जोंनो बानजोंनो बिरहोनानै होफैनो हागोन नंमारगौना बिदिब्ला जों मानोथो गोबाव खालामबावदो थु दानो र' दिनै मा बारमोनलाय सुनिबारलै दिनै बाराया मोजां खाथार फुदुना होमबालाय थु बिदिब्ला Mama, ini, salah be kombuk tau sa, marah yang tak kayangku, isong sadar ke, marah yang mau menang lah, ai Bima, ini, neng buat hangke, angku mana sebenarnya contoh dia, बिदिबा आं फरायसालियाव थांनो मोनला आफा मोनगोन मामा मोनगोन आं हामग्रा थांसैल' आंनि साननाय हनाया जानाय नंलाना आफा मोनगोन बाबा मोनगोन आं हामग्रा थांसैल' बाबा Saya menebak di perkumpulan lima. Cai tanah guru cai. Nang gila nanga. Gila nanga. Om tanah guru ni. Nang saja dia lihat siapa tu lagi. Sekarang. जायाखै प्रभु जों जायाखै साथामबो जायाखै जोङो नों गुरुनि स्करन लानोसो फैदों अन्नानै जोंखौ नैबे दोलाला जानाय उखुनायफोर रैखा खालाम प्रभु रैखा खालामथारदो जोंखौ Om Janagung. Hei, angni unun.
아이다이 악녀 오는 회 그냥 설기는 apa buhut nirada unde ulla dano rakos porko angne aiti kiau dolon buhut nirada buhut kal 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 nirada 자나구루 마 근황치 동어 붕 배자나 구리니 같이 많은 페이드 문us maya kanung kugul kena kesana begitu खुलुमबाय बाबा Lumbai baba Tuhan Nunggu जोंनो जोबोद गोनां जाबाय इयासो जों बुद लिमाया जों मोखां गन्थं दुलुनांबाय बे बुहुतनाव सनानि थिख्लि दंनायजोंथ' बेखौ नुनो मोनाखै बुहुत खाल नादा बुंनाय रावा बबे जायगायाव जाया आंनो खिथानो हागोन ना बाबा बे जाथाया जरायफारानि नन्देश्वरनि न'आवनो जाथारदों दानवनि राजा उन्दै उनला दानवफोरखौ बे आंनि खाथियाव नुजाहोफै Bung Munus Mayani Biguma, nang angko mana खावलायदों नोंहा माबाफोर बुंनांगौ बिनांगौ दङ नामा नों सासे मोदायजो जानानै सुबुं मनुष्यनि सायाव बेबायदि अत्याचार खालामनाया नों सासे मोदायजोनि आखु जायाखै सि बेसे मुगैथाव नोंनि बे आखुआ बिनि थाखाय नों ओरै साजा मोननांगौ सुबुं माहारिया सुबुंनि सायाव मा दाय खालामदों बेखौ बिजिरनानै नायग्रो नायगोन आं बेखौ नोंसोर गिनो नाङा नैबे मालाखौल' गान Apa deh? Kata aku boleh hidup. प्रभु बिदिबा जों थांसै प्रभु बिदाय प्रभु हुजुर रैखा खालामदो बबे मोदाय भुत बिलाइ एबारावलाय सालाखौ बेखौ हमनानै आइनोसो बिहामजो खालामहैगोन आङो बेलाय जाथारबायलै थाफागोन बेयाव
बेलाय दे जाखांगौ आं दं बे जलायफारायाव बिराद गिदिर अजा बिदा सोलोंनानै दं बे साला दायनासो नामा जानोबो हागौ माथो बिसोर लागोनि गावबुराया एसेबो मिन्थिथारा बेजों लोगो सोलाबाबो नंमारगौ बे बेलदां अजानि थामथि गुना सैथोमार जोंथ' गोबां खामानि मावनो हासिगोनलै हागोन दानिया बे नन्देस्वर सिखाव दायनाखौ बुग्लिहैथारनांगौ आरो बे थाखा थिंखिखौ लाबोथारनांगौ Om Ring King Put. Om Ring King Put. Om Ring King Put. Om Ring King Put. रथ' नोंसोर दानो जालाफोरसिम थांनो मोना मानो हुजुर जोंथ' बिराद अलखदाव दं नङाबा जों खबरायसिगोन हुजुर जोंखौ एसे उनदो जानागुराथ' नों उसुर महाकालनि बिगुमा नों आंखौ मुलुगनि देरसिन बयनिख्रुइबो गोहो गोरासिन बुस्थु बे बेलदां प्रभुनि न'आव सोर बिपद खालामनो जोंसो हरो ओम रिं किं ओम रिं किं Om Ring King Om Ring King
핑크치 आंखौ मोदाय दावदायनि गासिबो जिब जुनार गासिबोनि बिगोमा खालामथारफिनदों ओम रिं क्रिं प्रभु जोंखौ रैखा खालामथारदो बे थाखा थिंख्लिखौ मोननायनि खाबु राहा होथारदो नंगौ प्रभु नंगौ प्रभु नोंथारगौ प्रभु नङाबा नों गुरुनि मान आरो जों शिशुनि मान सन्मान गासिबो जोबस्रांजोबसिगोन जोंखौ अननानै दावहा नांनो हानायनि गोहो फोरोंहरदो बाबा बाबा प्रभु हरदो ओ जागोन गासिबो जागोन बे इसिबां थिफुलि जाथारबाय गावनि गुन बानफोरखौ बे नेहात मानसिनो फोरोंथारबाय बिनि थाखाय ओरै साजा मोननांगोन बे थिफुलिखौ बे आवाथि खन्द'आवनो आङो बेखौ साजा होना फै नुजाफैनो बे आवाथि खन्द'आवनो बेवहायनो नोंखौ फोजोबस्रांथारना बे थिफुलिखौ बे आवाथि खन्द'आवनो फोजोबथारना ओम रिं क्रिं फटसे ओम रिं क्रिं फटसे आंनि कार खिथुखौ थौ खालामजोबनायनि बोरखौ नों होदो मुनुस मायानि बिगोमा नों आंखौ माने गले गले खावलायदों मोजांनि ना गाज्रिनि नों सासे मोदायजो जानानै सुबुंनि सायाव मानि अयथासार नोंखौ बे अरावनो बे ब्रह्मायावनो जोबनानै दोननांगौ मोजां गाज्रिखौ बिजिर मुनुस नङाबा नोंबो अलखदाव गोलैगोन नोंसोरो बे मुनुस दन्देश्वरखौ बे आवाथि खन्द'आवनो हमनानै लाबो अब्लानो नोंसोरो बिनि थिंख्लि बिनि रां गासिखौबो मोनजोबनो हागोन माबाल' थांदो नोंसोरो माबाल' थांदो नोंसोरो थाबैनो हमना लाबोदो दन्देश्वर बुंदा गथ'खौ मोजां बिसोरखौ सर होनानै लाबोबाय ओम दानवनि राजा बे उन्दै उनला दानवफोरखौ बे आंनि खाथियाव नुजाहोफैदों ओम रिं क्रिं फटसे ओम रिं क्रिं फटसे नों मुलुगाव आंखौ मुलुग माहारिजों फुजिजाग्रा बानायदों
선두, 어디 선두, 금호탕, 네퍼 자태야, 다는 애비 아워치 콘도오네, 자풍접게. जेरै थिनदों एरै लाबोबाय गुरु नोंल' जोंनो बे थिंख्लिखौ नागिरनानै होफैग्रोथारदों होथारदों गुरु थाखा फैसा रां रुफा गासिबो 50-50 ओम दानवनि राजा बे उन्दै उनला दानवफोरखौ बे आंनि खाथियाव नुजा होफैजो नोंसोर गावसोरनि मोजांनि थाखाय ना आंखौ फोजोबस्रांनायनि थाखाय मोजांनि थाखायब्ला अन्थाव नङाबा फोजोबस्रांनाय नङा नङा नोङो थाखा थिंख्लिखौल' बेवहाय गथाय नङाब्ला नोंखौ नैबे आवाथि खन्द'आवनो दानो फोजोबस्रांनो जागोन मुनुस मोदायजोंबो नोङो जुजिनो गोहो थाबाय नोंबो बे आं खाथियाव सफैबाय गवा नों बेनि थाखाय गुरुदेव दं जानाय नंला गादामला गथनाया दस्रासो महर लाबाय सोर बेलाय आंनि खाथियाव दांख्रुबथारना नोङो आंजोंबो जुजिनो फैबाय बेसेबां मोदाय दङ जमदुत खालदुत गासिबो आंजों बेवहाय नुजाफै सहजगिता होफै Tolong jiran nata, anjir bokai. Hei, prima yang tolong jiran nata. Buru, buat aku buru. Mana orang baru sub kamu kerja? Hei, kadamlah, dansaru, mana pergi kerja? Om ring rang dano usulni biguma, so dong be muda jenis jiu kau sebab pai. Rang bersih. Buru be muda jiu apa? Be muda jenis jiu kau kini pajak tanpa. Jangan buru, ni bisa tangkap tu. Kulit satu. Kau mana beri dia? Muda tangkap bila. Ubisang kemana bila? 왜 모다 지내지 고 퍼졌잖아. jangan buru, jangan. 이준이 엄마. 왜 누가 맞춰? 이 무정 누가봐도 뭘 막. 좀. 넌 서울이 니가 남자. 아거리 니가 남자. 작은 자는 딱 가라라고. 뭐를 많은 섭섭함을 가가. Jangan buru,
Jangan guna bodoh. Hei, maga baca deng le. Hei, mana kuya. Cerita mata, maga baca deng. Hei, cerita. Hei, duduk di sana. Cerita. Abah. Duduk. Ayo, mana kemana? Kau betul kayak mana le? Ayo, aku dah bentar sih. Ayo, garamlah, berjalan garamlah, Oh, meriwang selesai. Munut, dibilang gini nih, nah ini gila. Ayo. Oh, meriwang selesai. थांदो फिसाफोर न'आव थांफिनदो सिगांनि बायदि आलो गोजोनै संसारखौ जालांफिनदो नाथाय मोनसे खोथा खोनासं फिसाफोर आनान गसाइखौ जेब्लायबो फुजिनो दाबाय जानो हागौ बियो मोदायजों अन्थाइ खालामनानै दोनजाबाय